जय हिन्द। जोंनि बर' हारिनि राजखान्थि हान्जाया खौसे जानानै खामानि मावनाय आरो जोंनि बर' हारिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा भिडिअखौ खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय आब' फैसालि, बे भिडिअनि जोबनायाव आब' फैसालिखौ आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। जियानो जा, फार्स्टआवनो आंनिफ्राय बर' हारिखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव जायखिजाया राजखान्थियानो जायाथों मानो, जायखिजाया दोलोआनो सरकार सालायाथों मानो, जों बर' हारिया गावबा गावनि लाबालाबनि थाखाय जों बर' हारिया गुबुनजों गादब जानो मोननाङा आरो नासयजानो मोननाङा। जोंनि साखाथियाव थानाय फिसा फिसा गुबुन हारिफोराबो दिनैनि दिनाव जोंखौ गोबां बाथ्रा बुङो। ससियेल मिडियायाव फैनानै बर' हारिखौ लानानै फैनो गोनां समाव जोंनि जायखिजाया राजखान्थि हान्जायानो सरकार सालायाथों मानो बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बर' हारिया हारि हिसाबै गुबुन हारिजों गादब जानो आरो नासयजानो मोननाय नङा। आं बेखौसो लुबैयो। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंथांमोना मा सानो? बेबाराव सोर हान्जाया देरहामारगोन? प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामो, सोरखौ मोजां मोनो, बेबाराव सोर देरहामारगोन? बेनिफ्राय आंनि मोनसे कुइसन दंबावो। नोंथांमोना मा सानो मिथिया। सोरबा सासे लिडारानो, केन्डिडेटआनो बोसोर 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर सालायबाय थानांगौ नामा? नोंथांमोना मा सानो? सोरबा लिडारफोरा सोलाय सोल' जालायबाय थायोब्ला जों मा मोनथिनो मोनगोन? जों मा सोलोंनो मोनगोन? आरो सोरबा सासेयानो लिडार जाबाय थायोब्ला जों बेनिफ्राय मा सोलोंनो मोनगोन? नोंथांमोना मा सानो? बेनि सोमोन्दै आङो उनाव लाबगोन, दा लाबथ'वा। बेफोरबायदिनि सोमोन्दै आङो दा भिडिअ बानायनो गोनांब्ला आंखौ राजखान्थिनि गोबां राजखान्थिजों लोब्बा थानाय खामानि मावनाय मानसिफ्रा आंखौ गोबां गाज्रि मोनगोन। बेनि थाखायनो बे आं जाय बाथ्राखौ कुइसन खालामदो बे भिडिअखौ आङो उनावहाय लाबोगोन। नोंथांमोना मा सानो? दिनै नोंथांमोना मा सानो? जोंनि बर' हारिनि राजखान्थि दोलोआ खौसे जानानै खामानि मावनो हागोन? अनज्लायनानै खामानि मावनो हागोन? सोरबा सासेया सोरबा सासेनियाव थांनानै रायज्लायहैब्ला बेनि सन्माना खम जागोन? ना आं हारसिंनो बर' हारिखौ मोजां खालामजोबगोन, समाधान खालामजोबगोन बर' हारिनि, आं हारसिंनो मावजोबनो हागोन? नोंथांमोना मा सानो? जोङो हारिखौ गावबा गावनो मोजां खालामजोबनो हागोन। आरो आंनि सोंथिया बेनो, जोंनि बर' हारिनि राजखान्थि दोलोआ खौसे जानानै खामानि मावोब्ला आंनि साननाय बे खामानि दामानिनि गावजों गाव बांसिनसो नांलाय खमलाय बुलाय सुलाय जागोन बायदि मोनो आं। नोंथांमोना मा सानो आं मिथिया। बिथांमोना खौसे जानानै देखायनाय दिनैसिमथ' देखायथ'नो हायाखै, नाथाय खौसे जानानै खामानि मावनो थाङोब्ला बे आंनि साननाय, जोंनि बर' हारिनि गेजेरावनो खामानिफोरखौ लानानै खौसे जायोब्लाथ' गोबां मानसियानो खामानि नागिरगोन। जोंनोबो नांगौ, जोंनोबो नांगौ, जोंनोबो नांगौ। अब्लानिया बांसिनसो जोंनि बर'जों बर' बुलायलायगोन बायदि मोनो आं, खामानिनि सेदलाय बेदलाय जानानै। जायोना जाया मिथिया, आंनि साननाय बे। मानो होनोब्ला दिनैसिमबो खामानिफोरखौनो लानानै दावराव दावसि, गासैनोबो खामानि नांगौ। खामानिखौ आरो साबेसेया मोनजोबगोन? आरो खौसे जाबोयोब्ला माबायदि जागोन?
खौसे जायो खौसे जाया जोंहा बेजों लोब्बा गैया। सोर खामानि मोनो सोर खामानि मोना जोंहा बेजोंबो लोब्बा गैया। नाथाय हारिनि थाखाय हारियाल' बर' हारियाल' गासैजोंबो फिसा फिसा हारिफोरजोंबो नासयजानाय, गादब जानाय, रायजानाय, सोंखारि जानाय बेफोरबायदिल' जानो नाङा। हारि हिसाबै हारिया स्ट्रं जानांगौ, खौसे जानांगौ, जाहाथे गुबुना आसि देखायनानै जोंखौ बाथ्रा बुंनो हायो बेफोरबायदिसो जानांगौ। नाथाय जों बर' हारियानो गावबा गावनि दुरबलताखौ देखायनानै लायोब्ला जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारि फिसा फिसायाबो जोंखौ सोर गिनो, सोर सनमान होनो? दिनै बेफोरबायदिनो जागासिनो दङ। जोंनि दुरबलतानि थाखायनो दुश्मना जोंखौ नाख्रेबगासिनो दङ, दुश्मना जोंनि सायाव गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। नाथाय बेफोर बाथ्राखौ जों बुंनानै मा जानो? गोजौआव गोबां हारिनि, बर' हारिनि खामानि मावग्रा हाजार हाजार मानसि दङ। बर' हारिनि सानग्रा, बर' हारिखौ मोजां लामाजों लांग्रा गोबां खामानि मावग्रा मानसिफोर दङ। जोंफोर बुङोब्लाथ' गोरोन्थिसो जायो। जियानो जा नोंथांमोना मा सानो? बर' हारिया खौसे जानानै खामानि मावनो हागोन ना खौसे जानानै खामानि मावोब्ला गावजों गाव बुलाय सुलाया बारा जागोन? नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव आङो मोजाङै नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै जोङो आरोबाव बाथ्रा सावरायबावगोन। जियानो जा आं दा जोबनायाव आब' फैसालि बियो दाखालै बावैबो फेसबुक ना इउटुब बेनि गेजेरजों गाबफैनायखौ आं नुनो मोनदों। आं इउटुबावसो नुदों। आं बेखौनो सानो आब' फैसालि मानसिया दुखु जायो सुखु जायो जियानो जा मानसिया ना फेसबुक इउटुबाव नोंनि दुखुखौ मालाबाबो गाबनानै मोदै रथ' रथ' बरननानै देखायना जेबो लाब गैया। दिनैनि बे थासारियाव नों गाबनानै देखायगोन, नोंखौ हाजार जना गाज्रि भिडिअ बानायगोन। नोङो रंजानानै खुसि जानानै देखायगोन, नोंखौ सिंजो सिं हाजार जना नोंखौ दुश्मन जागोन आरो नायनो बागोन। आं सानो जोंनि बर' समाजनि हिंसा हिंसि बेखौ माबोरै फोजोबनो हागोन? जोंनि बर' समाजनि दा आंनि बिथिङावनो जोंहानि न'खरखौ दाबो गोबां दङ आंखौ लानानै नाख्रेबजोबनो नागिरो। आंखौ लानानै ओरैबायदि नाख्रेबजोबनो नागिरो, मायबा मोनसे खामानिखौ माने पुरा जाङाखौ ओरैबायदि खालामनो नागिरो। माने माखासे सोरबा 7 जन 8 जन 10 जन बेफोरबायदिफोरा हा अब्ला नायदो माबायदि हिंसा। बैफोरबायदि हिंसा साननायखौ जोंनि बर' समाजाव गुबुनखौ हिंसा खालामनो नागिरनायखौ गावबा गाव मोजां खामानि मावनो रोंला, गुबुनखौल' हिंसा, मालायनि मोजांखौल' नुसै, मालायनि मोजांखौ नुनानै हिंसा साननाय, मालायनि खामानि मावनायखौ नुनानै गादबनो नागिरनाय, गुबुना खस्थ' खालामदों माबायदि फैसा मोनदों बेखौ रावबो सानला। बिसा धोनि जाबाय, बिसा गारि बायबाय, बिसा न' लुबाय, बिसोरखौ गाख्लायनांगौ खोलैनांगौ बिसानो जेबो होनाङा। बेफोरबायदि मेन्टेलिटि साननाय हनाय जोंनि बर' हारिनि खामानि मावालासिनो ओरैनो थानानै बेफोरबायदिखौ माबायदि फोजोबस्रांनो हागोन? नोंथांमोना मा सानो? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।